लोगोफोर दिनै आङो मा भिडिअ बानायगोन जादों ओमफ्राय नै जोंहानि लानाव जि मोजां बिबार बारनानै दंखायो बिबारा फिसाबाबो आंनि थाखाय बिराद मोजां बेयावनो दसे लाइकि बानायनोसै जि मोजां नांखादो अखा हानानै बोथोरा बिराद मोजां जादों लोगोफोर ओमफ्राय दिनसै आं जेबो बुंथ'नो रोंला जिखि जाया नायलांबाय थादो जोंहा आनैलानि न' माने जोंहा बाबानि बिमा लानि न' बेयो जोंहानि न' खाथियावनो ओमफ्राय ना जि मोजां नांखादों आङो इखिजा बार खोलो खोलो बारसोगारो ओमफ्राय जोंहानाव बारानो नांथारा बेयाव थाबाय आं भिडिअ बानायनोसै बे टपिक गैयाना ओंखायनो आङो जास्ट बेखिजा फैनानै बिराद मोजां नांदों गोसोआनो बेसेबा मोजां नांदों मानि थाखाय मोजां नांदों बेखौनो मिथिला बार बारदों लोगोसे बिबार दं ओमफ्राय मानोबा बेसेबा मोजां मोनदों लोगोफोर ओमफ्राय एख' अपसन गैया भिडिअ बिदिनो ओमफ्राय आङो बेयाव मोसायै अहानानै दा आङो दसे भिडिअ बानायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो बेनो जादों आंनि ब्लगा Flyer, ang ni sayaw kasi gay badi.